Besok sudah ada untuk nama wan natur. Pipe jangan saja pra octopus ane kesel berapa yang lakukan akan? Bhaiya ये कितना केजी भैया octopus? ये वाला 480 480 केजी बाप रे बाप. तो ऊपर जाकर akan teman kan kabar ना go 480 octopus केजी siapa? Sana octopus malah pada akhirnya bro. Malah pada akhirnya pesta dapat satu nomor deh. Natur gitu-gitu berai-berai. Ay, ini berarti kami masih ya. Iya, boya gitu nih. Leituni naga jai bro. Sagor leituni naga jai lagi bro. Nah ini sih makhluk aneh saya, tapi langsnya kan sih naik dengan lagi bro nih naya. Singrat madung zubar nah, singrat nih na pura, na dabla na, kohe malam laujong dolau. Kasih budung zubar nih kangkaya nih yo. Kangkrai kriya nih, leituni kangkrai logoफोर मासेयावनो आधा केजि बारगोन इयो नै गिदिरा आधा केजि बारगोन लोगोफोर दिनैसो आं रियेलाव नुथारबाय एसेबां गिदिर खांख्राइखौ आरोना भिडिअफोर नुयो जानाय मानाय नुबाय थायोमोन खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आरोना एक्सेल मार्केटाव लोगोफोर भिडिअ लादोंमोन आङो ओइ लोगोफोर जोङो दा बेरायनो थांदों आरोखि बेरायनो माने मैगं थाइगं लायनो थांदों बे मैगं लायनो थांनायावनो मैगंफोरा गाइस हटेल रेस्टुरेन्टफोरा माबायदि दामि आरोना बेफोर लोगोफोर नोंथांमोना ओरैनो देखायनाय जाबाय सोरबा न' बिल्डिं नुफेरा सोरबा गामि एरियायाव थानानै हाग्रा बंग्रा बिफां लाइफांखौ नायबाय थानो गोनां जायो बेखायनो आंनो नोंथांमोननो लानानै बेयो जाबाय बे एरियानि देरसिन हस्पिटाल आरोना लोगोफोर फेमास दामसानि मणिपाल हस्पिटाल दामसा आरोना लोगोफोर बिराद फेमास आरो बे जोंनि एरियायाव बे खाथियाव थानांगौ आरो बेनो देरसिन हस्पिटाल देरसिन माने फेमाससिन आरोना फेमास गिदिर नङा दा जों थांनो नागिरदों थाइगिर फिथाइ नागिरदों आरोना लोगोफोर जोंनि एरियानि देरसिन माने शिब मन्दिरा नैयावनो दं प्राइसमोन टिकेटआ थांनाय बोसोराव फैदोंमोन आङो हाबनाया बहुत दाम टिकेटआ नैयावनो आरो दा दामखौ जेनेबा शिबरात्रि समाव बहुत हाबनो हाया जायो बेयावनो ओरैबायदि हाजार लाख मानसि लाइन जायो फुंनिफ्रायनो सोरांनि जेननायनिफ्राय लानानैनो लामा सेर सेर फिसा पार्क बानायना दोनदों गाइसमोन फिसा पार्क अंदर बाइक पास मोनबाय गोदो सिगां पुराना ओल्ड एयारपर्टआ बेयावनो लोगोफोर एसे सिगां थांबा बेनोमोन आरो जेनेबा ओल्ड एयारपर्ट एसे सिगाङाव दंमोन दा गोजानाव लानो थांबाय लोगोफोर जों गारिखौ पार्किं खालामबाय आरोखि फार्स्ट टाइम जों ओइचएल मार्केटाव फैलायबाय जों ओइचएल मार्केटाव मा मैगं गोथां दंमोन नायनोसै मैथा नुग्रोबाय आरो आं नोरसिं मैथा बायदिसिना लोगोफोर हाबनो गोनांबा मा दं मा गैया नागिरनोसै गासिबो माने बाहेराव जिरायनाय फाननाय गोजा आरोना एसे गिदिर आरो मार्केटआ नै नारें गायदों सोरनाव नारें खारजि गैया सोरनाव नारें खारजि इसिना किसो आरो नारें खारजि गैया नालाय मा मैगं दं लोगोफोर नायलांबाय थादो दै आं खोन्थालांनोसै नोंथांमोननो फारि नोंथांमोना ओरैनो नायनानै लादो आरोखि मा होनो मटर सटर दङ गोथां फ्रेस सबजि थालिर मैखुनबो दं नै थालिर मा जानो खुमब्राया जोंना एसे गोरलै फानो बेयाव जानो ओंख्रि जानो बेलेगफोरा खुमब्राखौ इसिना बारा ओंख्रि जायाना खालि माबाल' मा होनो थास' दङ नै हा सोमलि गोथां मा मैगं नायनोसै आंसो लोगोफोर ओरैबो दं बिसिना थालिरा माबा
सोरनाव थालिर फस्ला जायो थालिर माखौ जायो थालिर मादा थालिर मैखुन आमलाइ दुन्दिया बुंनाङा आरोना गोथां मैगं फ्रेस फालें जोगोनार केपसिकाम मा मैगं होनो लोगोफोर माथो राजा जों नागिरनाय मैगंखौ मोनाखै माथो बै फाथो मैगं राजा बै नै मा हा फैसा बिराद फैदों नामा नै फाथो मैगं नै बिराद बिजि आरोना लोगोफोर फुङाव बांसिन जायोमोन नै दाबो दं एकदम हग्रा होनायाखै ओरैबायदि भिर गाइसमोन नोंथांमोना नुखाबाय दा नालायावबो थादों नोंथांमोना दा फ्रियावनो नालांदों नै सुइट कर्न होनना बुङो सुइट कर्न जुखाम मोननै जात दं मोनसेया गोरा जात बेयो गुरै जात माने सुइट कर्न होनना बुङो इंलिसाव मोनसेखौ मा कर्न होनो मिथिया जिखुनु कर्न आरो जिखुनु जुखाम बेसेबां गोलाव हाथाय नायलांनोसै लोगोफोर नोंथांमोना दिन्थिलांबाय थानोसै आरोखि बबेसिम जोबो थांना फैथारनोसै लास्टसिमहालागै बारा गोजान गैला बारु खेबसेयानो नालेंखरखौ नै जिरि जिरि फानैसो थालिर गोजाया नै थालिर गोजा मा फानो थाइजौ वाटारमेलन नै मा फिथाइ राजा नै किवि मा नाम मोनलाय बेखौ कुइन अफ फ्रुइट्स नै बादाम गोरान माबा गोरान नै जानोबा आनारस माथो खान्थाल गोमोन मोदोमनाय नङा खान्थाल गोमोन आनारस गोमोन मोदोमनांबाय दा खान्थाल गोमोन सोंदावनाया दा खखा माबाया 10 थाखायाव खखा मोनोल' मोनो इयाव लोगोफोर ड्रागन फ्रुइट मा नै पिंक कालारनि बिराद गिदिर माथो राजा नै बिराद गिदिर नै बैग्रिया नै दाबो बैग्रि दं जोंनाव नै बैग्रिया बै मा फिथाइ बेलाय सिब्रुआलाय नै ब्लेकबेरि जाम गोसोम ड्रागन नै लोगोफोर सफारि फानदों आनारस नैलाय मा फिथाइ नै सोरबा नोंखौ नुदोंमोन लोगोफोर खिन्थाहर मा बुस्थु बेयो खोन्थानो हायोबा मिन्थियोबा नै नुफेरै फिथाइ लोगोफोर सोरबाथ' नुखांबाय सोरबाया नुवाखै सोरबाया माने नुबायल' माने जानो मोनजायाखै बिथांमोना नायनानै लादो सोरबा खुदै गदो आरोखि नै लोगोफोर बन बैग्रि ना तिता बैग्रि होनो चेरि आपेल आंगुर ओरैजाय गैथ'ला दे ओरैजाय थांथ'ला नै ओरै गिदिंलायनोसै गासिखौबो लाजोब्बाय आं लोगोफोर बखिनायल' जाबाय माने लानाय जायासै दा लानोसै लासैनो गिदिंगासिनो आरोना मा फिथाइ दंथाय थिपिक थेख्ला माबा माबि ओरैजाय नै फिथाइ हिसाब गैया जोबनो थाङा लोगोफोर डाइरेक्ट आं लास्टसिम गिदिंथारनोसै लास्टसिमाव मा दङ नै तिता बैग्रि नै गोदै आरोना माने तिता बैग्रि होनना बुङो तिता बैग्रिया ओमफ्राय गोदै जायो माने आंगुर फिथाइ मा फिथाइ दङ आरोना औवा मेवाइ नै लोगोफोर बेंगालराव औवा मेवाइ फानदों बेसेबांथाय सोंना जायाखै सोंसै सोंना लाना थांसै बेसेबां लायो 100सो लागोन खोमा नोंखौ 50 थाखा फाथो मैगं खुन्दुलि मैगं पटल मैगं फालें नै टाटा मेथि जोगोनार बिजौ मान्दे एलाइसि मैथा दुन्दिया लाइ गासैबो दंजोबो लोगोफोर थास'बो दङ थास' बिसं ओमफ्राय माबा दं नै माबा दङ मा होनो लाफाबो दं लोगोफोर नोंथांमोना नायनो हागोन आरोना जाय बेंगलराव थायो नोंथांमोना सोरबा मोनजाफेराखैबा नोंथांखौ लांफैनो हागोन ओनसोलाव दङ ओनसोल अल्ड एयारपर्ट रड खाथियावनो लानोसै लोगोफोर मा लानो दिन्थिलांसै नोंथांमोननो दुलाराथान दाउ बिदै लोगोफोर नायनोबा सोरनो दुलाराथान दाउ बिदै जानो नोंथांमोना जाफैनो हागोन बेयाव नाथुर गिदिर बोराय नै बिराद गिदिर खाबै मासेया बेयो बया गिदिर नै लैथोनि ना गोजा बेफोरो सागर लैथोनि ना गोजा लोगोफोर नायनोसै माखौ लानो जायो दाबो लाजेनाखै जोङो नायदोंल'सो लोगोफोरनि नाया सिंग्रा टिंग्रा मा दंजोबो आरो ना सिंग्रा टिंग्रानि नाफोरा ना दाब्ला ना कहे माबा लावजं गोलाव
गासिबो दंजोबो नै खांख्राया नै खांख्राइ फ्रिया नै लैथोनि खांख्राया लोगोफोर मासेयावनो आधा केजि बारगोन इयो नै गिदिरा आधा केजि बारगोन लोगोफोर दिनैसो आं रियेलाव नुथारबाय एसेबां गिदिर खांख्राइखौ आरोना भिडिअफोर नुयो जानाय मानाय नुबाय थायोमोन खिन्थु दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आरोना एक्सेल मार्केटाव लोगोफोर सोर जादों नामावा नाथुर बायफैनो हागोन जायफ्रा अक्ट'पास जानो गोसो लोगोफोर बायना लांफैनो हागोन भैया ये कितना केजी भैया अक्टोपास 480 केजी बाप रे बाप लोगोफोर जाफैनो हागोन नोंथांमोना खोनाखाबाय जानांगौ 480 अक्ट'पास केजिसेयाव जानो अक्ट'पास मालाबा जाफैगोन र' मालाबा जाफैगोन फैसा जाबाथाय दंबाथाय मैथा नोरसिं मा लानोसै नै मा मैगं फानदों बुरैफोरालाय खाला खालि जिंखा लोगोफोर नै गथा फानदों माने गैलानो लांजोब्बाय आरोखि माने मैथाया माने माबायाव मुथानैजों 30 थाखा ओमफ्राय मुथासे लाबा 10 थाखा बिदि होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय आङो मैथाखौ लानाय जायासै जोंना खाथियावनो मोनखायो नालाय मैथाखौ बेखायनो आं लायासै दा आं नागिरदों फाथो बायदिसिना लानांसिगोन लकेल जाय बुस्थु मैगंखौ मोनजायाखै बै मैगंखौसो आं लागोन आरो लोगोफोर खानायखौ थास' लोगोफोर थास'खौ बोसिना जों लाबोनो हायो भैया ये कितना केजी 70 70 टाकानो 10 खम आरो जोंनाव 8 थाखा लायोना जोंनाव 8 थाखा लायो 70 टाका होनदोंमोन आरो गैला माथो राजा बिल्कुल कम है सब्बा उतर के रखा हुआ चलने जगह नहीं कितना है 40 रुपया 30 रुपया दा मेथाइयाबो दं दा मोजां iya फाथो मैगं लानोसै लोगोफोर मुथायाव 40 टाका होनना बुंदो ada foto sambusa di nah 50 ka tin मोनथामजों 50 टाका लोगोफोर लाफा जानो इयो लाफायानो ब्रा लाफा नङालै मामा सोंलाय मा बुस्थु इयो लाफायानो ब्रा दाननानै बयाव दोननानै खालामबाय थागोन ना मिथियालै आं मिथिया थास' आथिङा 160 टाका ओमफ्राय मेवाया 160 होननानै बुंदों आरोना लोगोफोरनि थास' मा नांगौ थास' गिदिर मोनो नै ब्रकलि फुलकबि थाइबें नै ओमफ्राय माने थास' बासर ना मा होनो बै गोलाव थास' मुरा जाग्राया लाबाय लोगोफोर बायदिसिना लाबाय आरोना बै थाइगिर दङ हनै थाइगिर दंमोनलै लानोसै थाइगिरा बेसेबां नै ये कितना ये अम्मा ये देख लीजिए एक बार आंटी एप्पल फ्रूट कितना एप्पल फ्रूट ओ नहीं एलिफेंट फ्रूट 60 रुपीस ठीक है एक पीस दीजिए 160 टाइगर लाबाय थाइसे कितना 60 ने टाइगर थाइसेयाव होल ये केजी कितना ये वाला आंटी बहला 160 केजी ने लोगोफोर नांथ'ला दे जाथ'बाय मा लकेल मैगं थाइगं मोनजोबो नीलामा राजा थाइसुरि नामा थाइबें थाइसुरि फान्थाव लाव मा फिथाइ बेखौ मिथिया दा आं इखो खिन्थु ओइबो बहल बायदिनो जिंखाथां बहलथां फाथो मैगं लाखांजोब्बाय आरोना लोगोफोर मेवाइ नै गान्दा गंखौ नांला थास' लानोसै लोगोफोर थास' बिथ'रि मुथायावथ' 20 टाका जागोन खोमाबो 20 टाका 30 टाका बेखौबो लांनोसै लोगोफोर ओंख्रि जानो लांनोसै सोर जानो लांफागोन आङो नोंथांमोनाबो नांगौबा बायनो फैनो हागोन भैया ये कितना धनिया पत्ता लोगोफोर इसना खुमब्राखौ फुजासो होयो आरोना फुजा होनो थालिर लाइ माबा माबि थालिरखौ नैदिसो फाननानै थालिर दानस'नानै फानो इसना फुजायाव जों बायदि थालिर बिफां गिदिर नङा फिसाखौनो फानो जरासे 100 गाहाम फानो खोमा इसोरो
100 थालिर बिलाइखौ फानो थाइजौ बिलाइ फुजा होनो थाखाय नालेंखर खुमब्रा बायदिसिना फानो आरोना लोगोफोर माथो नै आलु कितना ये 50 का दूसरा 40 30 अच्छा 50 रुपीस नया वाला आलु लोगोफोर बेखौनो लाबाय आरो लकेल मैगं लाबाय आरो ना बाखि मैगंखौथ' खाथियाव मोनखाजोबखायो नालाय जाय बुस्थुखौ मोनफेरा मोननो नागिरा बेखौल' जों खाथियाव बायबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय जोंनावथ' टमेट' जोंनिखिनियाव 30 रुपिसाव मोनो ओमफ्राय दा 50 थाखा होनना बुंदों 30 रुपि टमेट' 1 किल'नि दामखौ बेखायनो जों लायासै लोगोफोर दा जोङो थांनोसै आरोना जाथ'लायबाय नेक्स्टआव फैफिनसै मालाबा फैलायनोसै आरोना लोगोफोर भिडिअखौ नायनानै नोंथांमोना माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबाव लोगोफोर आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो प्लिज आंनो दा बहुत सापर्टनि गोनांथि जादों नोंथांमोन एसे अनदो आंखौ